मानो होनब्ला दिनैहाय जोङो 10 बोसोर 6 माह जानानै जों माने बाहेराव फैनो मोनबाय बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय। दिनै 10.5 बोसोरनि उनावहाय दिनै जों जोबथेसालिनिफ्राय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय नलबारि जियालाव दंफैयो लोगोसे मैया उदां जानांगौमोन मैया कर्टनिफ्राय माखासे प्रसेस खालामनाया एसे लेट जानायलाय मैया ओंखारनाय जासे हरनि 10टा जानायलाय तो बिदिनो दिनैहाय मैयानि आद्रायाखौ दिनै कमप्लिट खालामनो फैदों बा जों जियालाव फैदों जायफ्रा एनआईए नांनानै थानाय दिनैहाय बेलावहाय ओंखारबोसिगोन तो जों बिदिला नायलांबाय थाबावनि सोर सोर उदां जायो नङा होमबा। नलबारि जियालाव मोनफैजेनबाय नै गेटआ नै ओंखारजेनबायलै जेल सिंनिफ्राय आरो जों गोजोननाय मोनदों गोबां गोजोननाय मोनदों मानो होनब्ला दिनैहाय जोङो 10 बोसोर 6 माह जानानै जों माने बाहेराव फैनो मोनबाय बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय। बेसेबां बोसोर थानांगौ? 10 बोसोर 6 माह 7 दिन जाबाय दिनैसिमाव। नोंथांमोननि दिनै साबेसे ग'खो? दिनै जोङो ओरैनो 6 जन गबाय आरो माखासे लोगोफ्रा माने क्लियार जायाखै बिनि थाखाय फैनो मोनाखिसै बिसोरो बावैसोनि उनाव फैनो मोनगोन आसा खालामदों आरो लोगोसे दिनैहाय जोंनि थाखाय जाय बिथांमोना बेबायदि गावनि मेंनो रोङि देहाखौ बावनानै जोंखौहाय उदां खालामनो थाखाय होसो बेबायदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआव खाख्रुब ना बिसोरो जोंनि थाखाय नाजाबाय आरो दिनै साक्सेस जाबाय आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होबाय आरो जोंनि माखासे बिटिआरनि बर' लिडारफोरखौबो जों धन्यबाद होबाय लोगोसे जोंनो बे बेल मारिनायाव जायहा फाइनान्स सापर्ट होबाय बिथां फेरेंगा बसुमतारी बिथांखौबो जों दिनैनि दिनाव आङो धन्यबाद होबाय हामबायसै। आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जोंनिफ्राय गोजोननाय बावनाय थाबाय माखासे जों दिनै 10.5 बोसोरनि उनावहाय दिनै जों जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनो हानायनि थाखाय आरो बिथांमोना जोबोद मोजां पजिटिभ सापर्ट खालामनायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। थेंक इउ। थारैनो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों साक्सेसफुल जानो हाबाय मानो होननानै बुङोब्ला दाखालिनिफ्रायनो बेल जानायनिफ्रायनो गोबाङानो दिनै दुखु खस्थ' लानानै दं नांस्लाबगासिनो दङ आरो बे गमामायैनो दिनै साक्सेसफुल जाबाय। तो बिनि गेजेरावबो दुखुनांथाव जोंहा बेल मोनसेयावबो दिनै 3 थाबावनांदों बिनि थाखाय जों एसे दुखु मोनबावदों बिथांमोनाबो दिनैहाय जुदि गनाय मोनबा बियो आरो साबसिन जाबावगौमोन। दिनै बिकुनास नार्जारी बिथांना उदालगुरियावहाय केस दङमोन दा बिथाङा दिनै थाबाय जेलावहाय आरो अनन ब्रह्म बिथांनाबो बिजनीयावहाय केस दङ बिनि थाखाय बिथाङा थाबाय आरो एनन बरगयारी बिथांनाबो दङ बिनिखायनो बिथांनाबो जादिया दिनै जिहेतु बिथांमोना बेल मोनबाय दा एरियानि फिसा मोनसे दङ केस दा बेखौ थाबैनो बेखौ बेल लानानै थाबैनो बिथांमोनाबो गगोन दा जाय बिथांमोना दिनै बेल मोननानै गबाय बिथांमोनखौ जों साबायखर बावदों आरो बिथांमोना जेन न'खर संसार मोजां जाहैनो हायो आरो बिनि गेजेरजों जाय बिथांमोना एडभकेटआ जों जागायजेननायनिफ्राय दिनैनि बे केसखौहाय जाफुंनायाव मदद होबाय गानानै होबाय बिथांमोनखौ जोङो धन्यबाद बावदों एक्स एनडिएफबि हिसाबै बिथांमोना दिनै एके भट्टाचार्य सार शब्दराबा एडभकेट कनकन कलिता एडभकेट रुपजित दे आरो आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनखौबो जों दिनै मान बावालासे एबा धन्यबाद होआलासे जों थानो हाया मानो होननानै बुङोबा राङारि हरनायनि गेजेरजों दिनै जाफुंसार होनायाव मैखोमै रन्जित कुमार बसुमतारी सारा बाहागो लादों आरो साक्सेसफुल जाहोदों आरो बेजों लोगोसे प्रमद बर' साराबो बेवहाय मैखोमै बाहागो लादों बिथाङा दिनै जोंनिख्रुइ बांसिन बिथांमोनखौसो खबर लाग्रोयो मैयाबो खबर लाहरदों हराव मा जाखो मानो गदिया आं बुंदों सार लेट जाफैबाय 8टा जाफैबाय बेनिखायनो गदिया अब्ला मानसिफोरा बहा थादों बहा मा खालामदों जेरैखि जाया बिसोरखौहाय हटेलफोराव शिफ्ट खालामनानै दोननानै थिग बेबायदिनो सारा गोबां हेफाजाब मदद हरदों बिथांमोनखौ दोननाय जाबाय मैया नङाबा सेरखाय बेरखाय बिराद अबस्थायाव दंमोन मानो होनबा बिराद गोजाननि दंफैयोमोन दा बिथांमोनखौ दोननायावबो गोबां हेफाजाब मदद हरबाय लोगोसे आसाम सरकारनि जोंहा मानगोनां सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो मान बावनांगोन बिथाङाबो बेवहाय
स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै जिल्ला आरो इसेबां थाब बेल मोनहोनाया बेयो जोंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां होननानै जों सानना लानांगोन। दिनै बेल मोननाय जिहेतु NIA केसनिफ्राय बेल मोननो हाबाय बेयो BTR एकर्डनि थ्रुयै जिहेतु जानो हाबाय मा बुङो? बेफोर गासैबो रिलेटेड मानो होननानै बुङोबा जोंनियाव BTRआव पिस फैबाय, गोजोननाया फैबाय। दिनै बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गथा मोनाब्लाबो जिहेतु जोंहा क्ल'सआव थाखानाय हिसाबै दा गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लानानैनो बिथांमोनखौ जेल सिङाव दोनबाय थानाया बेयो खुनु जुक्तिनि खोथा नङा। बिथांमोनखौ लासैनो बाहेरायाव लाबोनाया, उदां अख्राङाव लाबोनाया बेयो गासिबनिबो कर्तब्यखा। आरो बेजों लोगोसे जोंहा फैगौ 24 तारिखआव क'क्राझाराव दंबावो, बेखौबो जों रायज्लायगासिनो दं। मैयाबो PP सारा हरदों, कल खालामदों। दा थाब बिथांमोनाबो 24 तारिखआव बे जागोन, बे रोखा। बेनोसै। गोजोन